खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै भिडिअखौ जागायजेननाय सिगां नोंथांमोननो आङो मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदों आरो जाय बाथ्रानि एन्सारखौ नोंथांमोना आंनो कमेन्ट्स बक्सआव हरबानो जाबाय। हमना ला बिराद गेदेर मिटिं जादों आरो बेयाव बिराद गेदेर सासे मिनिस्टार फैगोन आरो बै मिटिङा जेब्ला जागायजेननाय समाव माबा मोनसे एक्सिडेन्ट जानानै बेयाव मानसिफोरा जाय जेरै हागो ओरैनो न'सिम बा बै पेन्डेलनिफ्राय गोजानाव खारनो नाजायो आरो बै गोजानाव खारलायनायावनो सोरबा सासे हिन्जाव मानसियानो जाथों बा हौवा मानसियानो जाथों सोरबा सासे बेयाव जिउ गोमायो। अब्ला बै जिउ गोमाबाथाय बेनि दायआ सोरनि जागोन? हयथ' पुलिसफोरनि सेफटिनि थाखाय बा बेयाव जि मेनेजमेन्ट दंमोन बैसोरनि जागोन। आंनिबाथाय नोंथांमोननिबा बे दायआ सोरनि? नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय। आरो बे गासै बाथ्राखौ आं नोंथांमोननो मानि थाखाय सोंदो दा नोंथांमोना उनाव मिथिनानै मोनगोन। थांनाय 4 डिसेम्बर खालि पुष्पा 2 मुभिनि जि प्रिमियार रिलिज जादोंमोन इखालि जाय हलाव रिलिज जादोंमोन बै हलाव खोब होंगो दोंगो जादोंमोन, मानसि बिराद भिर जादोंमोन आरो भिर जानायनि फलाव बेयाव सासे लेडिस जिउ गोमानो गोनां जायो आरो बै जिउ गोमानो गोनां जानायखौ दा सोर मा खालामनो हागोन? दाथ' एक्सिडेन्टआ जालांबायानो आरो बै एक्सिडेन्टखौ जानायखौ आल्लु अर्जुनाबो निजेनो खोनायो आरो खोनानानै बियो गावनो मोनसे भिडिअनि थ्रुयै बिथाङा बुङो जे जाय न'खराव बे एक्सिडेन्टआ जादों बिसोरखौ आङो 25 लाख रां हरनानै आङो हेल्प खालामनो गिदो आरो जेसेबां हागो आं हेल्प खालामगोन आरो जोङो गासैबो जोंनि टीमा बिथांमोननि न'खरजों दंफायो होननानै। आरो बे बाथ्राखौनो बै जाय लेडिस थैलांदोंमोन, जाय जिउ गोमादोंमोन, बैनि हौवाया पुलिस केस खालामो आरो पुलिस केसखौ ओरैबायदि खालामो जे बै एक्टरनि सायाव एक्सुवेलि नङा, जे आल्लु अर्जुननि सायाव नङा। बे पुलिस केसखौ ओरैबायदि खालामनाय जादोंमोन जे आंनि हिन्जावा ओरै फिल्म नायनो थांनायाव जिउ गोमायो, गतिके बिनि दायआ सोरनि आं जेबो मिथिया। आंनि बे केसखौ माने FIR हिसाबै बेयाव लिरनानै गारबोयो। आरो बिनि उनाव मैयासो 13 डिसेम्बर मैया बै आल्लु अर्जुनखौ एरेस्ट खालामनानै बै कर्टआ बिखौ 14 साननि थाखाय जेलावबो थिनहरो। नाथाय दसे उनाव बै हाइकर्टआ बिखौ जामिनाव हेगारना हरो आरो बे बाथ्राखौ जेब्ला बै थैनाय हिन्जावनि हौवाया खोनायो लोगो लोगो बे केसखौ उइथड्र खालामफिनो आरो बिथाङा बुङो जे आङो एक्सुवेलि आल्लु अर्जुननि सायाव केस होआखैमोन, आं केस होदोंमोन बै मेनेजमेन्टनि सायाव, बै सेफटि जायफोरा सेफटिनि लाइनाव खामानि मावो बेयाव सेफटिखौ मानो होआखैमोन। जायखिजाया मिटिङावनो जाथों, सिनेमा हल जाथों बा थिएटारफोरावनो जाथों, जोङो सेफटिखौ बै मेनेजमेन्टआ होथारनांगोन, मानसिनि सेफटिखौ। आरो बिहाव सोरबा सोरनिबा फिल्म नायनो थांदो, सोरबा अबेयावबा मिटिं नायनो थांदो, बेयाव बै MLA मिनिस्टारनिबो दाय नङा आरो बै एक्टर एक्ट्रेसनिबो दाय नङा। आरो बेयाव दाया जाबाय बै मेनेजमेन्टनि। नोंसोरो मेनेजमेन्टखौ मानो मोजाङै सेफटि रुल्सखौ मानो फल' खालामासै? बे जाबाय बिराद माने गेदेर बाथ्रा। आरो दा नोंथांमोना आरो लोगोसे बै आल्लु अर्जुननि खौरांजों लोगोसे फंनैसो आरो बाथ्रा रायज्लायबावनो गिदो। बे बाथ्राया जाहैबाय बलिउड। दिनै बलिउडनि अबस्थाया मा जालांखो? मानोना बलिउडआ गावसोरनि फिसालानि रिलेसननि बेफोरबायदि एक्टर एक्ट्रेसफोरखौ माने लाबोबाय थायो। टेलेन्टेड सुबुंफोरखौ बेयाव माने जेबो जायगा गैया बै बलिउडआव। नाथाय नोंथांमोना मिथिगो साउथ इन्डियानि जेसेबां फिल्म नुगोन नोंथांमोना सोरबा गोसोमथार, सोरबा माने मोखांफोरा साइज नङा, नाथाय बिसोरो टेलेन्टेड आरो बै टेलेन्टेड पिपुलफोरखौ बिथांमोना चान्स होयो। आरो दिनै बेनि थाखायनो साउथनि जि मुभिस जेसेबां ओंखारो बयबो मुभियानो सुपारहिट जालाङो आरो जेसेबां बलिउडनि मुभि दा ओंखारबाय दङ
बेयो माने फ्लपआनो फ्लप रावबो नाया मायबा फिल्मा मोजां जादोंबाबो बेखौ माने बारा सुबुंफोरा नाया नाथाय साउथ इन्डियानि जेसेबां मुभि ओंखारो प्राय बलिउडनि मुभि नायग्रा सुबुंफोराबो नायो आरो लोगोसे साउथनियाथ' साउथनि नायोआनो आरो बिसोरो गावसोरनि टेलेन्टनि सायाव खामानि मावदो गावसोरनि टेलेन्टआव बिथांमोना पुरा फकास खालामदो जोंनि बलिउडफोरा मा माने खान्दा खान्दा ड्रेस गाननाय बा बेफोरखौ निउड किसुमान सिनफोरखौ खिन्थिबासो बिसोरनि जि दर्शक बिसोरनि जि अडियेन्सफोरा मोजां मोनगोन होनना सानो नाथाय बै दिना दाना गैलिया दा रावबो बेफोरबायदिखौ नायनानै मोजां मोना दिनैनि रियेलिटिफोरखौ नायनानै मोजां मोनो जेरै दा पुष्पाफोराव साधारन सासे गोरिब न'खरनि मानसि माबोरै बियो इमान माने खस्थ' खालामनानै दिनै इमान गेदेर लेभेलाव बियो सासे मानसि जानानै गासै एरियाखौनो बियो माने कभार खालामनानै दोनदो बेफोरबायदि फिल्मखौ नायनानै मानसिफोरा मोजां मोनो बेयावनो एसे लाभ स्ट'रि नाथाय बेयाव कुनु निउडनेस गैया कुनु माने गाज्रि सिन बेफोराव गैया आरो बेनि थाखायनो बिसोरनि सिनेमाफोरा साक्सेस जालांगासिनो दङ दा नोंथांमोना गासैबो बे साउथ इन्डियानि एक्टर एक्ट्रेसफोरखौबो सिनायजोबखायो बिसोरनाव जुदि समायना सोरखौबा नागिरदोंबा मात्र जास्ट एक्ट्रेसखौ एसे समायना नागिरो बाखि सब टेलेन्टनि सायावनो खामानिया जायो नोंथांमोना जेसेबां साउथनि एक्टरफोरखौ नुदों माबोरै नोंथांमोना नुखादोआनो नाथाय जोंनि बलिउडआव बेफोरबायदि मानसिनि थाखाय जेबो जायगा गैया जेबो बिसोरनि थाखाय फिल्म मोनसेबो गैया आरो बिनि थाखायनो दिनै मोजां मोजां बलिउडनि जि समायना महर गोनां बिसोरो दिनै न' खनायाव जयै जयै जानांगौ जादों बिसोरनि थाखाय जेबो खामानि गैया बिसोरनि फिल्मफोरा जेबो सलाया जाहोलांदों जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।